जागायजेननायावनो नुखाबायानो नङा होमबा लिड लानानै दङ आङो UPPL बा NDA हिसाबै आरो बेनो जोबथासिम निश्चय फैगोन आरो आसाबादिनि खोथायाथ' जों सिगाङावनो बुंखादों जे बे क'क्राझार लकसभा समस्तियाव सोरबा देरहानो हानाय रावनिबो बेबायदि जों नुवाखै बेयाव देरहानो हागोनबा UPPL हिसाबै आं देरहागोन आरो बे देरहानायनि जिखिनि फाराग बे फारागथिया 2,50,000 बांसिन निश्चय जागोन बेखौ आरो बुंनांगौ खोथा गैया बयबो मिथिखानाय बाथ्रा नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ आरो बिथाङा अलरेडि जाखानानै दङ जास्ट मोनसे फर्मेलिटिल' दिनैहाय बे फर्मेलिटियाव जों नुगोन नोंथांमोना लास्ट मथेथे जे NDA हिसाबैनो मिनिनायखौ मोननो हागोन आरो सरकार दागोन होननानै बुङोबा नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायावनो NDAनि सरकारा जागोन बे एकदम सैथो बाथ्रा जिखिनि एग्जिट पल होदों बेथ' माने सैथोनि सायाव बेस खालामनानै बानायनाय नङा बियो इमसनजों बानायनाय बुस्थु मानोना देरहानांगौ जायोबा नोङो नाम्बार गेमनि खोथा फैयो दिनै नाम्बारानो जुदि BPFनि बिथिंजों जुदि गैयाब्ला दा दिनै सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जोबनायसै थार्ड राउन्डआबो डिक्लेयार जानोसै बेखिनियाव गासैबो समस्तियाव जों नुदों जे BPFआनो बेसेबांबा गाहायाव दङ होमबालाय माजों देरहागोन बे मालाबाबो जाया देरहागोनब्ला क'क्राझार लकसभा समस्तियाव आङो देरहागोन आरो दरं उदालगुरियाव जा माने दिलीप सैखिया बिथाङा BJPनिफ्राय देरहागोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन